हेलो लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ गिबियावनो बयखौबो चेनेलाव बरना लाग्रोनाय जाबाय नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे गोनांथार भिडिअ लाबोनाय जादों लोगोफोर जोंहा गोबां साख्रिनि भेकेन्सि ओंखारना फैदों रेलवे आरो बेंकिं सेक्टरनिफ्राय गासै 19,000 निबो जोंहा बांसिन साख्रिनि भेकेन्सि ओंखारना फैदों दा बेनिखायनो जोबोद मोनसे मोजां खाबु फैदों होननानै बेखौ बुंनो नांगोन नोंथांमोना साख्रिखौ लानो थाखाय दा बेनिफ्राय फरायनाया बेसेबां जानांगोन होननानै बुंनो थाङोबा मेट्रिक पास जानाय नोंथांमोननि थाखायबो जोंहा साख्रिया दङ दा बेनिफ्राय हायार सेकेन्डारि पास जानाय नोंथांमोननि थाखायबो जोंहा भेकेन्सि दङ ग्रेजुएसन पास जानाय दा नोंथांमोननि थाखायबो जोंहा गोबां साख्रिनि भेकेन्सि ओंखारना फैदों दा बेनिखायनो बे भिडिअखौ नोंथांमोना बयबो जोबजासिम नायनानै लाबानो जाबाय जाहाथे नोंथांमोना साख्रिफोरनि बागै मोजाङै डिटेइल्सै मिथिना मोननो हायो जेनेबा बबे साख्रिनि थाखाय नोंथांमोननि फरायनाया बेसेबां नांगौ सिलेक्शन प्रसेसआ माबायदि जागोन दा बेफोरनि बागै नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों मिथिना मोनजोबनो हागोन दा बेनिफ्राय आंनि नोंथांमोननिसिम दानिया मोनसे खावलायनायबो थागोरबाय गिबियावनो गासिबो नोंथांमोना अननानै चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लाग्रोलायनानै जाहाथे नोंथांमोना बेबादिनो साख्रिनि आपडेटखौ बे चेनेलनि गेजेरजों नोंथांमोना मोनबाय थानो हायो आं नोंथांमोननिसिम गिबियावनो नैबे बेंकिं सेक्टरनिफ्राय फैनाय साख्रिनि बागैनो खोन्थाहरनोसै गोबां बेंकनिफ्रायनो जोंहा साख्रि ओंखारना फैदों आं नोंथांमोननिसिम गिबियावनो नैबे IBPS PO नि बागैनो नोंथांमोननिसिम खोन्थाहरनो सानदों जाय साख्रिनि जोंहा एप्लाइ खालामनाया सोलिगासिनो दङ प्रोभिजनारि अफिसारनि थाखाय जोंहा भेकेन्सि ओंखारना फैदों जाय भेकेन्सिखौ नोंथांमोना ग्रेजुएसन पास जानाय नोंथांमोना एप्लाइखौ खालामनो हायो दा जोंहा एप्लाइ खालामनानै जोंहा माबानिफ्राय जागासिनो दङ जुलाइनि 1 तारिखनिफ्रायनो जागासिनो दङ दा बिनि जोंहा एप्लाइ खालामनायाथ' जोंहा मैयानोमोन लास्ट डेटआ नाथायबा बेखौ दायो एक्सटेन्ड खालामना होनाय जाबाय दा बे एक्सटेन्ड खालामनाय डेटखौबा नोंथांमोननिसिम दायो बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरगोन दा जिखियानो जाया मानो नोंथांमोना बेखौ मिथिना मोनबाय जानांगौ जे जोंहा एप्लाइ खालामनाया जुलाइनि 1 तारिखनिफ्रायनो जागासिनो दङमोन दा लास्ट डेटखौबो अबयसे आं खोन्थाहरखानोसै लास्ट डेटआ जाहैबाय जोंहा नैबे जुलाइनि 26 तारिखसिम जोंहा दायो बेखौ एक्सटेन्ड खालामना होनाय जाबाय दा बेनिखायनो जायफोर नोंथांमोना नैबे IBPS PO नि थाखाय एप्लाइ खालामनो सानदोंबा गोख्रैनो नोंथांमोना एप्लाइखौ खालामदो जोंहा लास्ट डेटआ जाहैबाय जुलाइनि 26 तारिख ओरैनोथ' लास्ट डेटआ जुलाइनि 2 तारिखसिमल'सोमोन मैयासिमल'सोमोन नाथायबा बेखौ दायो जोंहा एक्सटेन्ड खालामना होनाय जाबाय दा बिनिफ्राय बे अनलाइन एग्जाम जोंहा जागोन गिबियावनो प्रिलिमिनारि एग्जाम बिनि उनाव मेन्स एग्जाम जागोन दा बेफोरनि बागैबो आं एसे नोंथांमोननिसिम खोन्थाहरगोन आं गिबियावनोथ' नोंथांमोननिसिम बबे बेंकआव नोंथांमोना जबखौ मोननो हागोन बादि आं बेखौ खोन्थाहरनोसै बैंक अफ बर'दा नोंथांमोना बेहाय मोननो हागोन बैंक अफ इन्डिया बैंक अफ महाराष्ट्र सेन्ट्रेल बैंक अफ इन्डिया कानाडा बैंक इन्डियान अभारसिस बैंक बायदि जोंहा बैंक दं बेहाय दा बेवहाय नोंथांमोना प्रोभिजनारि अफिसारनि भेकेन्सि एबा जबखौ नोंथांमोना मावनो हागोन सरकारि बेंक गोजादै बियो प्राइभेट नङा दा बिनिफ्राय बैसोआ बेसेबां जानांगोन एप्लाइ खालामनो थाखाय खमथारबाबो 20 बोसोराथ' जाथारनाय जानांगोन बिनिफ्राय मेक्सिमाम बुंनो थाङोबा 30 बोसोर बैसोनिया नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन नाथायबा जोङो ST-फोरा 35 बोसोर बैसोनिसिमा एप्लाइ खालामनो हागोन मानो होनोबा 5 इयार्सनि जोंहा आपार एजनि जोंहा रिलेक्सेसन होनाय दङ दा बिनिफ्राय एप्लाइ खालामनाय समाव नोंथांमोना 850 रुपिस होनो नांगोन दे बेखौबो नोंथांमोना मिथिना लाबानो जाबाय जोङो ST-फोरनि थाखाय माबाल'सो 175 रुपिसल'सो ST-फोरनि थाखाय आंना माबा जेनेरेलनिखौसो बुंहरदों जोङो ST-फोरा 175 नोंथांमोना माने एप्लिकेसन फिसखौ होनानै एप्लाइखौ खालामनो नांगोन दा बे साख्रिनि थाखाय सेलारियाथ' गोगोम मोनखायो होननानै बेखौ बुंनो नांगोन 60,000 नि आप जाखायो आरो माने सेलारि मोनजेननाय होननानै बेखौ बुंबाबो गोरोन्थि जानाय नङा गोगोम नोंथांमोना सेलारिखौ मोननो हायो आरो नोंथांमोना मिथिखायोबो जानो हागौ बेंकनि साख्रिफोरा जोंहा सेलारिया माने बुरजा जाखायोआनोखा एनि ग्रेजुएसन होननानै जोंहा बेहाय बुंखादों जायखिजाया नोंथांमोना ग्रेजुएसन खालामनाय दङबा नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन बेहाय जेबो पार्सेन्टेजनि खोथा गैया आर्ट्सआनो जा साइन्सआनो जा कमार्सआनो जा जिखिनि जाया नोङो स्ट्रिमानो जाया मानो नोङो जुदि ग्रेजुएसनखौ नोंथाङा खालामनानै दोनदोंबा नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन एप्लिकेसन फिसखौबो नोंथांमोना मिथिना मोननो हाबाय 175 रुपिस दा बेनिफ्राय नोंथांमोना मिथिना लादो नैबे प्रिलिमिनारि एग्जाम जोंहा गिबियावनो जागोन नालाय दा बे प्रिलिमिनारि एग्जामाव मानिफ्राय जोंहा कुइसना फैगोननो इंलिश लेंगुवेज थागोन माने इंलिश ग्रामार होननानै बेखौ मिथिना लादों नोंथांमोना क्वान्टिटेटिभ एप्टिट्युड माने मेथ्स बिनिफ्राय रिजनिं एबिलिटि दा बे मोनथाम साबजेक्टनिफ्राय जोंहा कुइसना फैगोन जाहैबाय दा बिनि थाखाय जोंहा कुइसना 30 कुइसन थागोन मार्कआबो 30 जोंहा मार्क्स थागोन जाहैबाय समखौ खथा होनाय दङ नैबे इंलिशनि थाखाय जोंहा 30टा कुइसन नालाय दा बेखौ नोंथांमोना एटेम्प खालामनो थाखाय 20 मिनिट मोननो हानाय जागोन 35टा जोंहा मेथ्सनि थाखाय कुइसन दं दा बिनि थाखाय 20 मिनिट नोंथांमोना कुइसनखौ मोननो हागोन मार्कआ जाहैबाय 30 मार्कल'सो जोंहा बेहाय दा बिनिफ्राय रिजनिंआव जोंहा 35टा जोंहा कुइसना दङ मार्कआ जाहैबाय 40 दा बिनि थाखायबो नोंथांमोना 20 मिनिट समखौ मोननो हागोन ओभारअल जेनेबा टटेल समखौ नायोबा 1 घन्टा नोंथांमोना समखौ मोननो हागोन 100टा कुइसन थागोन गासै 100 मार्क्स जोंहा टटेल थागोन
दा बिनि उनाव नोंथांमोना बे प्रिलिमिनारि एग्जामाव पास जानायनि उनाव नोंथांमोना मेन्स एग्जाम होनो नांगोन मेन्स एग्जामाव मा साबजेक्ट दं बेखौ नोंथांमोना नायबानो जाबाय दा बिनि उनाव जोंहा लास्टआव इन्टारभिउबो जायो दा बे इन्टारभिउआव नोंथांमोना पास जानो हाबानो बे साख्रिखौ नोंथांमोना मोननो हागोन प्रभिजनारि अफिसारनि साख्रिखौ नोंथांमोना मोननो हागोन दा बेखौ नोंथांमोना मिथिना मोननो हाबाय जानो हागौ सोरबादिया नैबे IBPS PO नि थाखाय एप्लाइ खालामनो हायो एनि ग्रेजुएसन नोंथांमोना एप्लाइ खालामनो हायो एप्लाइ अनलाइन लिंकखौ आं नोंथांमोननिसिम भिडिअनि डिसक्रिपसनाव होनानै दोनदों गासिबो नोंथांमोना जायफोर ग्रेजुएसन जानानै दङबा एप्लाइ खालामना गोख्रैनो लागोनखौ आं आसा खालामनाय थाबाय लास्ट डेटआ जाहैबाय जोंहा जुलाइनि 26 थारिख खैदिन दङ होनना बुङोबा सानब्रै दंबावो होननानै बेखौ बुंनो नांगोन दानिया जोंहा रेलवेनिफ्रायबो साख्रि ओंखारना फैदों एप्रेन्टिसशिपनि थाखायबो जोंहा साख्रि ओंखारना फैदों दा बेनि अनगायैबो जोंहा रेलवेनिफ्रायनो गोबां साख्रिनि भेकेन्सि ओंखारना फैदों आं बेफोरनि बागै नोंथांमोननिसिम फारि फारि लासै खोन्थाहरबाय थागोन आं गिबियावनो एप्रेन्टिसशिपनि बागैनो खोन्थाहरनोसै जायनि जोंहा एप्लाइ खालामनाया सोलिगासिनो दङ थांनाय जुलाइनि 20 थारिखनिफ्राय जोंहा अनलाइन एप्लाइ खालामनाया सोलिबाय दा बिनिफ्राय जोंहा एप्लाइनि लास्ट डेटआ माब्ला होननानै बुंनो थाङोबा जोंहा आगस्टनि 19 तारिखसिम दा बेनिखायनो समा एसे दंबावो नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन दा बिनिफ्राय अनलाइन एप्लाइ लिंकखौ नोंथांमोना टेनसन लानाङा भिडिअनि डिसक्रिपसनाव गासैखौबो आङो बेहाय होनानै दोनजोबदों चेक खालामना नोंथांमोना नायबानो जाबाय दा बिनि थाखाय बेसेबां भेकेन्सि दङ नोंथांमोना नायदिनै अब्लाबो आं टटेल ओभारअल बेसेबां भेकेन्सि दं बेखौ खोन्थाहरजोबनोसै गासै 6777 जोंहा टटेल साख्रिनि भेकेन्सिया दङ दा बेखौ नोंथांमोना नुबाय जानांगौ नै बबे डिभिजननि थाखाय बेसेबां साख्रिनि भेकेन्सिया दङ दा बेखौबो जोंहा होनानै दोननो बेखौ नोंथांमोना फरायनानै नायफैनो हागोन दा बिनिफ्राय एप्रेन्टिसशिप होननानै बुङोबाथ' ट्रेनिंसो होननानै बेखौ बुंनो नांगोन अब्लाबो नोंथांमोना सार्टिफिकेट मोननो हायो उनाव कमप्लिट जानायनि उनाव आरो सेलारिबो नोंथांमोना मान्थलि मोननो हायो 15,000 बेबादि नोंथांमोना सेलारि मोननो हायो बिनिफ्राय जिखिनि जाया नोङो रेलवेनि साख्रि फैयोबा अब्ला नोंथांमोना बेहाय मोनसे एडभान्टेज मोननो हायो दा एसे मार्क नोंथांमोना मोननो हायो आरो दा बेखौ एसे नोजोर बोबानो जाबाय नोंथांमोना ओरैनो थास्लायस्लाय नोंथांमोना आरो लामाया गुवार जालाङो नङा होमबा एफा एनै बेबायदि मावलाङोबा गुवार जालाङो आरो नोंथांमोना साख्रिनि बेलायाव माने फिल्डआ एसे बारायलाङो दा बिनिफ्राय फरायनायफोरखौ नायोबा जोंहा बेहाय मेट्रिक पास जानाय नोंथांमोननि थाखायबो दङ हायार सेकेन्डारि पास जानाय डिग्री पास जानाय नोंथांमोननि थाखायबो दङ नाथायबा बेखौ गोसोआव लाबानो जाबाय जे नोंथांमोना ITI लानाय जानांगोन ITI नोंथांमोननियाव थानाय जानांगोन अब्लासो नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन जेरै जोंहा बेहाय मेडिकेल लेबरेटरि टेकनिशियाननि भेकेन्सि दङ मेडिकेल लेबरेटरि टेकनिशियान रेडिअलजि पेडोलजि बिनि जोंहा भेकेन्सि दङ दा बिनि थाखाय नोंथांमोननि फरायनाया 12 पास जानाय जानांगोन साइन्स स्ट्रिमाव दा बेजों लोगोसेनो नोंथांमोननियाव ITI थानाय जानांगोन दा बायदि जोंहा बेहाय होनाय दङ नोंथांमोना बेखौ नायजोबानो जाबाय गोबांथार डिटेल्स बेहाय होनानै दोनदों जायफोर नोंथांमोना मेट्रिक पास जानाय बिनिफ्राय जायफोर नोंथांमोना हायार सेकेन्डारि पास जानाय जायफोर ग्रेजुएसन पास जानानै दङबाबो नोंथांमोना जेनेबा ITI फोर लानानै दोननाय नोंथांमोननियाव दङबा नोंथांमोना बेफोरखौ नायफैनानै एप्लाइ खालामना लाफैबानो जाबाय बेहाय जोंहा डिटेल्स होनानै दोनजोबदों नोंथांमोना बेखौ नायफैजोबनो हागोन दा बेजों लोगोसेनो जायफोर साइन्स स्ट्रिम लानानै पास जानाय दा नोंथांमोननि थाखायबो जोंहा होनानै दोनदों बेखौबो नोंथांमोना नायफैबानो जाबाय आं नोंथांमोननिसिम बे एडभार्टाइजमेन्ट लिंकखौ भिडिअनि डिसक्रिपसनाव होनानै दोनदों गासिबो नोंथांमोना एप्लाइ खालामनायनि सिगाङावनो नायफैग्रोबानो जाबाय बिनि उनावसो नोंथांमोना एप्लाइखौ खालामनानै लाबानो जाबाय दानिया जोंहा बेंकिंनिफ्रायनो आरोबाव साख्रि जोंहा ओंखारना फैबावदों बेनो जाबाय स्पेशलिस्ट अफिसारनि जोंहा भेकेन्सि ओंखारना फैदों दा बिनि थाखाय जोंहा भेकेन्सिया बेसेबां दङ आं बेखौ नोंथांमोननिसिम गिबियावनो खोन्थाहरनोसै दा बिनि थाखाय 745 ता जोंहा साख्रिनि भेकेन्सिया दङ जोंहा बिनि अनलाइन एप्लाइ खालामनाया सोलिगासिनो दङ दा बिनि जोंहा एप्लाइ खालामनायनि लास्ट डेटआ जाहैबाय 26 जुलाइ ओरैनोथ' लास्ट डेटखौ 21 जुलाइसिमल'सोमोन नाथायबा बेखौ दायो बारायना होनाय जाबाय सानबा बारायदेरना होनाय जाबाय दा बेखौ नोंथांमोना अनलाइन एप्लाइ खालामनोबा नोंथांमोना एप्लाइ खालामनानै गोख्रैनो लाफैबानो जाबाय दा बिनि थाखाय मा खालाम अनलाइन एग्जाम जागोन बिनि उनाव मेन्स एग्जाम जागोन इन्टारभिउ लानाय जागोन बेखौ नोंथांमोना नायफैबानो जाबाय दा बिनि थाखाय नोंथांमोननिसिम फरायनायखौ जेनेबा ग्रेजुएसन बिदों बबेखौबा 4 इयार्सनि इन्जिनियारिं बेबायदि बिदों कम्पिउटार एप्लिकेसन बायदि रोखोमनि जुदि नोंथांमोना डिग्री लानानै दङबा बेखौ नोंथांमोना नायफैबानो जाबाय दा बिनिफ्राय एग्रिकालचार फिल्ड अफिसारनिबो जोंहा बेहाय भेकेन्सि दङ बोसोरब्रैनि जुदि नोंथांमोननियाव डिग्री दङबा एग्रिकालचार हर्टिकालचारानो जा एनिमेल हासबेन्ड्रि भेटेरिनारि साइन्स बायदि माबायाव नोंथांमोना जेनेबा 4 इयार्सनि डिग्री ग्रेजुएसन नोंथांमोननियाव दङबा नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन जाहैबाय दा बेजों लोगोसेनो बेहाय आरो स्केल 1नि भेकेन्सि दङ पोस्ट ग्रेजुएसन डिग्री दङबा हिन्दी इंलिश साबजेक्टआव अब्लाबो नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन जाहैबाय नोंथांमोननि थाखायबो भेकेन्सि दङ ल' अफिसार स्केल 1नि जोंहा भेकेन्सि दङ जायनि थाखाय बेचलर डिग्री नोंथांनियाव दङबा ल'आव अब्ला नोंथाङा एप्लाइ खालामनो हागोन जाहैबाय दा बिनिफ्राय पार्सनेल अफिसार स्केल 1 बिनि थाखायबो जोंहा भेकेन्सि दङ ग्रेजुएसन बिनिफ्राय 2 इयार्सनि नोंनियाव
post graduation degree दङबा diploma दंबाबो नोंथाङा एप्लाइ खालामनो हागोन जाबाय पर्सनेल मेनेजमेन्ट इन्डास्ट्रियेल रिलेसन HRD ससियेल वर्कार लेबर ल' बायदियाव नोंथांनियाव जुदि माबा दङबा diploma दङबा एबा post graduation दङबा ग्रेजुएसन लोगोसे अब्ला नोंथांमोना एप्लाइखौ खालामनो हागोन जाहैबाय दा बिनि एप्लिकेशन फीसआ 175 रुपिसआनो जों एसटी फोरनि थाखाय दा बिनि बागै डिटेल्स नोंथांमोना एप्लाइ खालामनो थाखाय नायफैबानो जाबाय आं फरायनायखौथ' खोन्थाहरबाय सिलेक्शन प्रसेसफोरनि बागै नोंथांमोना नायफैबानो जाबाय गिबियावनो सेलारिखौथ' बुंनो थाङोबा गोगोम नोंथांमोना मोनखायो 50,000 नि आप जाखायो बांसिन जोंहा सेलारियानो बेंकफोरनि आरो नोंथांमोना एसे मिथिखायो जानो हागौ दा बिनिफ्राय जोंहा इउनियन बेंकनिफ्रायबो भेकेन्सि ओंखारना फैदों दा बे इउनियन बेंकनिफ्राय मा भेकेन्सि ओंखारना फैदों आं बेखौबो नोंथांमोननिसिम एसे फारि फारि खोन्थाहरनो सानदों एलिजिबिलिटी क्राइटेरिया आं बिनि बागैथ' एसे नोंथांमोननिसिम खोन्थाहरदों अब्लाबो माखासेखौ आं नोंथांमोननिसिम डिटेल्सै खोन्थाहरनाय जायाखै दा बेफोरनि बागै नोंथांमोना गावबागावनो एसे मोजाङै नायफैलायबानो जाबाय इउनियन बेंकनिफ्राय जोंहा 395 टा भेकेन्सि ओंखारना फैदों दा बिनि थाखाय जोंहा गोबांथार भेकेन्सि दङ नोंथांमोना नायनो हागोन मेनेजारनिबो दङ सिनियर मेनेजार चिफ मेनेजार बायदि जोंहा भेकेन्सि दङ जायनि एप्लाइ खालामनो जोंहा थांनाय जुलाइनि 21 तारिखनिफ्राय जाबाय आगस्तनि 10 तारिखसिम जोंहा बिनि एप्लाइ खालामनाया थागोन दा बिनिखायनो जायफोर एलिजिबल नोंथांमोना एप्लाइखौ खालामफैबानो जाबाय दा बिनिफ्राय जेनेरेल बेंकिं अफिसारनि थाखाय एनि ग्रेजुएसन नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन नाथायबा बेहाय माखासे एक्सपिरियेन्स बिदों नोंथांमोना बेखौ नायफैबानो जाबाय बेसेबां बोसोरनि एक्सपिरियेन्स नांगोन बेफोरखौबो जोंहा होनानै दोनदों दा बिनिफ्राय ल' अफिसार LLB क्वालिफिकेसन दङबा नोंथांमोननि थाखायबो जोंहा भेकेन्सि दङ आर्किटेक्ट बिनि थाखाय जोंहा डिग्री नांगोन ना आर्किटेक्चाराव दा बिनिफ्राय ग्रेजुएसन फरेक्स अफिसारनि थाखायबो दङ रिस्क मेनेजमेन्ट बायदि जोंहा भेकेन्सि दङ दा बेफोरनि थाखाय क्वालिफिकेसनखौबो आं एसे खोन्थाहरबायमोन अब्लाबो माने डिटेल्सै एक्सपिरियेन्स बायदिसिनाखौ मा बेसेबां एक्सपिरियेन्स नांगौ बेफोरखौ नोंथांमोना मिथिना मोननो थाखाय नोंथांमोना गासिबो नैबे एडभार्टाइजमेन्टखौ डाउनलड खालामनानै नायबानो जाबाय बिनि उनावसो नोंथांमोना इलिजिबल बा एप्लाइखौ खालामबानो जाबाय इलिजिबल नङाबाथ' एप्लाइ खालामनो हाखानोसै नङा होमबा भिडिअआ जोबोद गोलाव जागोन दा बेनिखायनो आं नोंथांमोननिसिम खोन्थाहरनाय जाबाय दा बिनिफ्राय जोंहा आरोबाव पान्जाब नेशनेल बेंकनिफ्रायनो जोंहा साख्रि ओंखारना फैबावदों गोबां माने बेंकनिफ्राय दायो साख्रि ओंखारना फैदों आरो बेनो जाहैबाय लकेल बेंक अफिसार दा बिनि थाखाय जोंहा भेकेन्सि ओंखारना फैदों 545 टा दा बिनि जोंहा एप्लाइ खालामनाया 20 जुलाइनिफ्राय जागासिनो दङ आगस्तनि 9 तारिखसिम जोंहा एप्लाइ खालामनाया थागोन दा बिनिफ्राय भेकेन्सिखौथ' नोंथांमोना मिथिखाबाय सेलारिखौ नायदोनै बेसेबां नोंथांमोना सेलारि मोननो हागोन 50,000 नि आप जाखागोन नोंथांमोननि सेलारिया दा बिनिफ्राय नोंथांमोननिया ग्रेजुएसन पास जानाय जाबानो बेखौ एप्लाइथ' खालामनो हागोन नाथायबा एक्सपिरियेन्स थानाय जानांगोन जायफोर नोंथांमोना जेनेबा 1 इयारनि खमथारबाबो नोंथांमोना क्लियारिकेल अफिसार एबा क्लियारिकेल जब नोंथांमोना बेंकफ्राव मावगासिनो दङबा दा नोंथांमोना बे जबनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन जाहैबाय खमथारबाबो 1 इयार जाबायबा नोङो क्लियारिकेल जबाव अब्ला लकेल बेंक अफिसार बे साख्रिनि थाखाय नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन जाहैबाय जायनि थाखाय एप्लाइ खालामनायनि एप्लिकेसन फिसआ 59 रुपिस नोंथांमोननिफ्राय लानाय जागोन एप्लिकेसन फिस हिसाबै दा बेफोर साख्रिनि बागै जोंहा स्टेट वाइज होनानै दोननाय दङ नोंथांमोना बेखौ नायफैबानो जाबाय दा गासिबो डिटेल्स नोंथांमोना नायनो थाखाय बे एडभार्टाइजमेन्टखौ डाउनलड खालामनानै नायफैगोर एप्लाइ खालामनायनि सिगाङावनो सिलेक्शन प्रसेस बायदिखौ नोंथांमोना मोजाङै मिथिना मोननो थाखाय दा बेनिफ्राय आरोबाव जोंहा बेंकनिफ्रायनो साख्रि ओंखारना फैदों दै नाथायबा एडभार्टाइजमेन्टआ दायो ओंखारना फैनाय जायाखै फुल एडभार्टाइजमेन्टआ जोंहा ओंखारना फैनाय जायाखै माबानि रेलवेनि जुनियर इन्जिनियारनि थाखाय RRB रेलवेनि दा बिनि जोंहा एप्लाइ खालामनाया आगस्तनि 14 तारिखनिफ्राय जागोन बेखौ मिथिना मोननो हानाय जाबाय भेकेन्सिया टटेल 4098 टा जोंहा दिनैसिमाव बे ओंखारना फैदों आरो नाथायबा बे बारायगोन दा एप्लाइनि लास्ट डेटआ जाहैबाय सेप्तेम्बरनि 13 तारिखसिम थागोन दा बेनिखायनो जायफोर नोंथांमोनाव इन्जिनियारिं डिग्री दङ नोंथांमोना गासिबो एप्लाइखौ खालामनो हागोन इन्जिनियारिं BSc नोंथांमोननियाव दङबा नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन बोसोरथामनि डिप्ल'मा दङबाबो इन्जिनियारिंआव अब्लाबो नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन सेलारियाथ' नोंथांमोना मिथिखागौ जोबोद बुरजा जाखायो जोंहा रेलवेनि सेलारिया नोंथांमोना नायफैबानो जाबाय क्वालिफिकेसननि बागै जायखिजाया मेकानिकआवनो जा इलेक्ट्रनिक्सआवनो बायदि साबजेक्टआवनो जाया मानो जुदि नोंहा 3 इयार्सनि डिप्ल'मा दङबाबो नोङो एप्लाइ खालामनो हागोन जाहैबाय BSc दङबा सिभिल इन्जिनियारिंआव अब्लाबो नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन जाहैबाय दा बेजों लोगोसेनो गोबांथार बेहाय जोंहा डिटेल्स होनानै दोनदों डिप्ल'मा दङबा मेकानिकेल इलेक्ट्रनिक्स बायदि मेसिनारि मेनुफेक्चारिं बायदि रोखोमनि जोंहा बेहाय होनाय दङ आरो क्वालिफिकेसनखौ नोंथांमोननिसिम बिदों दा बेनिखायनो बेबादि नोंथांमोननो जुदि क्वालिफिकेसन दङबा इन्जिनियारिं डिग्री दङबा डिप्ल'मा दङबा इन्जिनियारिंआव अब्ला नोंथांमोना माने एप्लाइखौ खालामफैनो हागोन आं बेखौ नोंथांमोननिसिम खोन्थाहरनाय जाबाय एप्लाइखौ नोंथांमोना माब्लानिफ्राय हागोन आगस्तनि 14 तारिखनिफ्राय नोंथांमोना अनलाइन एप्लाइखौ खालामनो हागोन दा बेखौ आं नोंथांमोननिसिम
दायो बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरजोबनाय जाबाय दा बेनिखायनो जायफोर नोंथांमोना दायो एलिजिबल जानानै दङ एप्लाइखौ खालामबानो जाबाय गासिबो अनलाइन एप्लाइ लिंकखौ आं नोंथांमोननिसिम भिडिअनि डिसक्रिप्सनाव होना दोनदों आरो बिनिफ्राय मोनसेखौ आं बावलायलांबायसो नै इन्डियान एयारफोर्सनिफ्राय जोंहा अग्निवीर बायुनि थाखाय जोंहा अनलाइन एप्लाइ खालामनाया सोलिगासिनो दङ जोंहा एप्लाइनि लास्ट डेटआ जाहैबाय 26 जुलाइ दा जायफोर बिनिखायनो माने माबा जानानै दङ मा होनो हायार सेकेन्डारि पास जानानै दङबा नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन बेखौ नोंथांमोना मिथिना लाबानो जाबाय नाथायबा हायार सेकेन्डारियाव नोंथांमोननिया मेथामेटिक्स फिजिक्स इंलिश बेबादि साबजेक्टआ थानाय जानांगोन आरो जायफोर डिप्ल'मा दङबा बोसोरथामनि दा नोंथांमोनाबो इलिजिबल जाहैबाय भकेसनेल कर्स लानाय दङबा दा नोंथांमोनाबो एप्लाइ खालामनो हागोन जाहैबाय माखासे भकेसनेल कर्सनि बागै बेहाय डिटेल्स होनानै दोनदों बेखौ नोंथांमोना नायफैबानो जाबाय आरो नोंथांमोना बेनि दुरेसनखौथ' मिन्थिखायो नैबे अग्निवीर बायुनिया बोसोरब्रैनि थाखाय नोंथांमोना जबखौ मोननो हागोन बिनि उनाव नोंथांमोना पार्मानेन्ट खालामनो हायोबा जेनेबा नोंनि पारफरमेन्सनि सायावसो माबाखौ पार्मानेन्टखौ खालामो नङा होमबा बेखौ नोंथांमोना नायफैबानो जाबाय एप्लाइ खालामनाया जोंहा फिसआ जाहैबाय 550 रुपिस होनानै नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन बैसोखौ नायोबा नोंथांमोना जुलाइनि 1 तारिख 2005 मायथाइनिफ्राय लानानै जानुवारि 1 2010 नि बिथोराव नोंथांमोना जोनोम मोननायबा नोंथांमोना एप्लाइखौ खालामनो हागोन जाहैबाय दा बेखौबो आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनाय जाबाय गासिबो नोंथांमोना एप्लाइ खालामना लागोनखौ आं आसा खालामनाय थाबाय अनलाइन एप्लाइ लिंकखौ आं नोंथांमोननिसिम भिडिअनि डिसक्रिप्सनाव होनानै दोनजोबदों दा बे भिडिअआ बेखिनियानोमोन नोंथांमोननिसिम दायो गोबां साख्रिफोरनि आपडेटखौ बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनाय जाबाय दा बेखिनियानो माखौबाफोर नोंथांमोना सोंनांगौ दङबा भिडिअखौ बक्सआव कमेन्ट खालामदो आरो बे भिडिअखौ नोंथांमोना बयनोबो शेयार खालामनो हाबानो जाबाय जाहाथे जायफोर एलिजिबल बिथांमोना एप्लाइ खालामनानै लानो हायो दा बेखिनियानोमोन गोजोन्थों